বড়ো চুক্তিৰ লগত আপুনি কিয় ৰিজাইছে? বড়ো চুক্তিখনটো মানে এই চুক্তিটো মানে 6 দফা যেটো কি কয় 6 শিডিউলৰ অধীনত এইটো কেতিয়াবা পাব লাগেতো। हारसिङैनो मोनसे रिजन, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, बियो बेसेबांबा गोजौ। दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय। सान्थि सुक्ति, सान्थि सुक्तिखौ परेश बराया माजों रुजुखो एसे खोनासंलांदो। শান্তিৰ কথা, শান্তি আলোচনালৈ আহিব, এই দুটা আমাৰ কাৰণে এলাৰ্জি। আৰু আমাৰ কাৰণে বিশেষকৈ এই আলোচনাবিলাকক যিবিলাক অসম আৰু ভাৰতৰ যিটো সংঘাত, এই সংঘাত সমাধানৰ কাৰণে যি ডায়লগ হ'ব লাগে বা আলোচনা হ'ব লাগে, এইটো কথা নকৈ বাৰে বাৰে এটা কথাই শান্তি চুক্তি কৰিব লাগে, শান্তি চুক্তি বা শান্তিৰ টক্স হ'ব লাগে, পৃষ্ঠক হ'ব লাগে, এই পৃষ্ঠক হ'ব লাগে, এই ধৰণৰ কথাবিলাক কৈ আছে। নাই নাই, পিষ্টক বুলি কোৱাত বা শান্তি চুক্তি বুলি কোৱাত আপত্তি ক'ত? এইটো শান্তিৰ বিষয় আহিব নোৱাৰে। এইটো ইয়াত হৈছে কনফ্লিক্ট চলিউশ্যন ডায়লগ, এইটোতে এপ্ৰপ্ৰিয়েট হয়। এই গোটেই বিষয়টো আপুনি যদি কয় কনফ্লিক্ট, এটা সংঘাত আছে, সংঘাতটো সমাধান, এইটোতো চলিউশ্যন আহিব লাগে। মই এইকাৰণে কৈছো যে কনফ্লিক্ট চলিউশ্যন ডায়লগ এই বিষয়টো আহিব লাগে। এই তিনিটা বিষয়, এই তাতে আকৌ পিচ শব্দটো কিয় সোমাইছে? পিচ শব্দটোতো ইয়াত মিনিং নাই, ইয়াত মিনিং হ'ব নোৱাৰে। আপোনাৰ ঘৰখন আজি শান্তি আছে নেকি? বা আমাৰ ঘৰখন বা অন্যান্য ঘৰ প্ৰতিটো অসমৰ যিমান বুজি পাইছো কিন্তু শান্তি হৈ আছে নেকি? আগতে আছিলে নেকি শান্তি? আলফা জন্ম নোহোৱাতে শান্তি আছিলে নেকি? रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन, गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो, नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। শান্তি শব্দটো কিয় আহিছে? শান্তিৰ কাৰণে আমি আজি সহজ সংগ্ৰাম কৰিছো নেকি? আমি শান্তিৰ কাৰণে কম স্বাধীনতা আমাক লাগে, হেৰুৱাৰ স্বাধীনতা আজুৰি আনিবৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰিছো। এইটোতো মোৰ এই যিটো ইছ্যু, আমাক স্বাধীনতা লাগে, সাৰ্বভৌমত্ব লাগে, এই বিষয়টোৰ ওপৰত আলোচনা হ'ব লাগে। আলোচনা হ'লেহে সংঘাত সমাপ্ত হ'ব, এই কথাটোৱে ক'ব লাগে। এই কথাটো নহয় বাৰে বাৰে শান্তি আলোচনা, শান্তি আলোচনা, এইখন আমাৰ ডিক্সনাৰী এইটো এপ্ৰপ্ৰিয়েট নহয়, আমাৰ অভিধানৰ এইটো এপ্ৰপ্ৰিয়েট নহয়, নোহোৱাৰ কাৰণে আমাক বাৰে বাৰে এটা অন্য ফালে নিবলৈ বিচাৰিলে। মই সেইদিনাখনি কৈছো মেইন ষ্ট্ৰীমলৈ আহিব লাগে। মেইন ষ্ট্ৰীম কোনটো, মূল সুঁতি কোনটো, আমাক শিকাবলৈতো নালাগে ন মূল সুঁতিটো। এই এনেকুৱাবিলাক শব্দ যদি বাৰে বাৰে কৈ থাকে তেতিয়া আমি ভাবো ইয়াতে আন্তৰিকতাও নাই, আন্তৰিকতা নাই বুলি ভাবো আমি, সদিচ্ছা নাই বুলি ভাবি ইয়াতে আকৌ মানে বিশ্বাসযোগ্যতা নথকাৰ দৰে কথাবিলাক কিছু শব্দ বা আমালৈ প্ৰক্ষেপ কৰি আছে। গঠন ইণ্ডিয়াই যদি কয়, আমি কৈছো বাৰে বাৰে কৈছো, যদি হাইপথেটিকেলি যদি যে গভৰ্ণমেণ্ট ইণ্ডিয়াই কয় আমি সংযুক্ত মুক্তি বাহিনীৰ লগত, সংযুক্ত মুক্তি বাহিনী অসম স্বাধীনৰ লগত সাৰ্বভৌম স্বাধীন অসমৰ ওপৰত কথা পাতিবলৈ আমি সাজু আছো, আমাৰ ফালৰ প্ৰতি সাজু আছো, আমি বাৰে বাৰে কৈছো, আমি সেই ক্ষেত্ৰত সদায় পজিটিভ। আমি যি অৱস্থাৰ পৰা আমি ইয়াত কৈছোঁ একেবাৰে জিৰ' ডিটাৰেণ্ট, আমাৰ ইংৰাজী যদি কওঁ জিৰ' ডিটাৰেণ্ট, মানে আমাৰ একোৱেই নাই হাতত, আমি জেলৰ পৰা উলিয়াই দিছে। গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া আগতে আমাৰ লগত যদি আলোচনা নকৰিম বুলিও কয় তেনেহ'লে আমাৰ কোনো ৰাস্তা নাই, সাৰা জীৱন জেলত থাকিব লাগিলেহেঁতেন। তাৰে পৰা কৰি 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 আমি প্ৰায় 1,80,000 কোটি টকাৰ আমি মানে পেকেজ পাইছোঁ, আমাৰখিনি বাদেও। আমি আজি অসমত IIM পাইছোঁ, আজি আমি অসমত ICSR পাইছোঁ, আজি প্লেনিং এণ্ড আৰ্কিটেকচাৰ ইনষ্টিটিউট পাইছোঁ, আমি বহুত কিবা কিবি পাইছোঁ এডুকেশ্যনৰ। এইটো বানপানীক আজি নেশ্যনেল মানে প্ৰায়ৰিটি হিচাপে ডিক্লেয়াৰ কৰিছে। অসমে চব পাব, 1,80,000 কোটিৰ পেকেজ। ঘৰিয়াল আছে, সেই পানীত যদি আমি নামি ঘৰিয়ালৰ লগত খেলা কৰিম বুলি ভাবো তেতিয়াহ'লে কিন্তু আমি কেতিয়াও সফল নহওঁ। আৰু এতিয়া আমি আন্তৰিকতা আছে নাই কেনেকৈ জানিম? আজি মৰিবাৰ কি অৱস্থা হৈ আছে, আজি NSCN কি অৱস্থা হৈছে সেইটো সকলোৱে জানে। আজি 18 বছৰ 19 বছৰ বৈ দিলে, এতিয়া সকলোৱে কৈ আছে এতিয়া এই আজি চাইন কৰিম, খ্ৰীষ্টমাছৰ আগে আগে চাইন কৰিম, কিমানটা খ্ৰীষ্টমাছ बुखावनानै मोननै इउनियन टेरिटरि सोरजिजों जिरायाखै, जों थाद'आखै। दिनै सोरबा सोरबा बुंनो नागिरो তাৰ লগত যিটো চুক্তি হৈছে নাগালেণ্ডৰ, আপুনি বাৰে বাৰে কৈছে যে নাগালেণ্ডৰ বা বড়োৱে কৈছে, বড়ো চুক্তিৰ লগত আপুনি কিয় ৰিজাইছে? বড়ো চুক্তিখনটো মানে এই চুক্তিটো মানে 6 দফা যিটো কি কয় 6 শিডিউলৰ অধীনত এইটো কেতিয়াবাই পাব লাগেতো। বড়োৱে যিটো বিচাৰিছিল এইটো অস্ত্ৰ ল'বও প্ৰয়োজন নাছিল, ভাৰতীয় সংবিধানতে আছে। এইটো যিটো বড়োসকলে আন্দোলন কৰিছিলে এইটো জিঅ' পলিটিক্সৰ কাৰণে, ভূ ৰাজনীতিৰ কাৰণে আন্দোলন কৰা নাইতো। সিহঁতে কৰিছিলে কেৱল মাত্ৰ ভাৰতীয় গণ্ডিত পাব লগা যিখিনি অধিকাৰ আছিলে এই অধিকাৰবিলাকৰ কথা UN চেটাৰতো আছে, কিয় দিয়া নাছিলে ইমান দিন, সেইটো এটা বিচাৰ্য বিষয়। কিছুমানে বহুত জীৱন দি পেলাই, তেজ দি পেলাই একো পোৱা নাই, কিছুমানে একো নেদি পেলাইও বহুত পাইছে। যে আজি ভাৰতত যদি চাবলৈ যায় তেলেংগানাতকৈ পুৰণা যদি দাবী আছে সেইটো বড়োলেণ্ড দাবী। যে বড়োৰ যিটো চুক্তি, বড়োসকলে যিবিলাক ইছ্যু লৈ আন্দোলন কৰিছিলে সেই আন্দোলনৰ লগত আমাৰতো নিমিলে নহয়। আমাৰ সংগ্ৰাম কৰিছো এইটো এটা ভূ ৰাজনীতিৰ এটা বুৰঞ্জীৰ যিটো ভূ ৰাজনীতিৰ যিটো অধিকাৰ আছিলে তাক হৰণ কৰি লৈ গৈছিলে। হৰণ কৰি লৈ আজিও ব্ৰিটিছে কৰিছিলে হৰণ, এইটো ব্ৰিটিছ সংবিধানৰ পৰিপন্থী ভাৱে আমাৰ অসমক দখল কৰি ৰাখিছিলে ব্ৰিটিছে। কিন্তু আন্দোলনের লাগাগাसिनो दङ आरो बे आन्दोलननि हाबाफारिया अकल दिनै संगठनल' नङा, दिनै बर'फोर रायजो राजाजों लोगोसे সেই চুৰ কৰা বুলি কয়, হৰণ কৰি লৈ যোৱা, হৰণ কৰা চুৰ কৰা একে অৰ্থতে বুজা যায়। এই একেটা বস্তু যে ব্ৰিটিছ যেতিয়া পাৰ্লিয়ামেণ্টত ব্ৰিটিছ সংবিধানৰ মতেও যদি অবৈধ হয়, সেই অবৈধ বস্তুটো ভাৰতীয়সকলে কেনেকে ল'ব? স্বাধীনতা আছে, বন্দী ভৰ দিছো, ব্ৰিটিছে হৰণ কৰিছিলে, হৰণ কৰা অবৈধভাৱে বা সিহঁতৰ সংবিধান পৰিপন্থীভাৱে আমাক সিহঁতৰ নিজৰ দখললৈ আনিছিলে। মই আৰু এটা আপোনাৰ উদাহৰণ দিছো যে ভাৰতীয় 47 যেতিয়া দেশ বিভাজন বা দেশ স্বাধীন হ'বলৈ হৈছে সেই সময়ত অসমখন মানে কোন লবিত থাকিব भिडिअनि फुटेजाव एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ। मैयानि थांनाय समाव जोबोद आल्फानि बाख्नायथाव खामानि जोबोद, नाथाय गारबोनाय समनि BTR एकर्डखौ नायोबा दिनैनि समाव सोरखौ बुंगोन? प्रमद बर' सारखौ बुङोबा जोंनि बर' माहारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दुखु मोनो, गेदेर गोलावफ्रा दुखु मोनो। दिनैनि समाव जों बुंनांगोन गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा बोरै जाखो? मैयानि थांनाय समाव परेश बर'या फैयालासिनो परेश बर'खौ जों चाइनायाव म्यानमाराव थायो होननानै जों खोनायो, नाथाय परेश बर'या बहा थामारो? चाइनायाव थायो ना म्यानमाराव थायो ना बांलादेशाव थायो? नाथाय परेश बर'नि उपाधिया मुस्लिम होननानै जों खोनायो। जोबोद आल्फानि अबेबा हान्जानि मैयानि भारत सरकारनि आसाम सरकारनि हेफाजाबाव आल्फानि जिबायदि सावरायलायनानै आसामनि माखासे खामानि मावनो गोनांबा आसामनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आल्फानि एकर्ड। नाथाय बर'फोरनि एकर्डखौ नायोबा जोबोद लाजिथावना, जोबोद दुखुनांथावना। बिनि थाखायनो आं खावलायो दिनैनि समाव आल्फानि जिबायदि मैयानि थांनाय समाव एकर्ड जादों, जाय बिथांमोना मालाबा समाव आर्मि पुलिसजों हमजानानै न'खरनि उफुद्रुक आरो मालाबा समाव सम जानानै रिटायार जानाय, अबेबा समाव बेमार सेमार जानानै डिसचार्ज लानाय, गासैबो माखासे आल्फानि जि मोननो गोनां एकर्डजों गासैबो समानै मोनगोन होननानै बिथांमोना ससियेल मिडियायाव फोरमायदों। नाथाय जोंनि बर' माहारिनि बिर जोहोलाव XNDB फोरनि माखासे रिटायार जानाय, डिसचार्ज जानाय बिथांमोनखौ जों दिनैसिमबो सोरबा प्रमद बर'नि आखाइजों, सोरबा गबिन्दनि आखाइजों, सोरबा फेरेंगानि आखाइजों जोङो बिथांमोनखौ सन्मान होनाय नुवाखै। बिथांमोनहा जायफोर बर' माहारिनि बिर जोहोलाव XNDB नि सिनियर, जायफोर रिटायार लानाय, जायफोर मावनो हाया, बिथांमोना लामा ससेयाव डिसचार्ज लानो गोनां जानाय, सोरबाया हमजानानै, सोरबाया गुलि सुलि नांजानानै न'खरावनो जिरायनानै थानाय बिथांमोनखौ दिनैनि समाव सोरबा फेरेंगा, सोरबा सानजारां, सोरबा गबिन्द, सोरबा प्रमद बर' जों दिनैसिमबो बिथांमोनखौ सन्मान होनाय नुवाखै। नाथाय जायफोर BTR एकर्डनि सानफा साननै सिगां जायफोर मुं हरदों, जायफोर लिस्ट हरदों, बिथांमोना स्ट्रं XNDB नि सासे सासे मेम्बार। नाथाय जायफोर ओंखाम जाहोनाय दै लोंहोनाय जायफोर एक्स-एनडिएफबिनि सापर्टार बर' माहारिनि गेजेराव जायफोर मोजां मोनग्रा गासैबो जायफोर एनडिएफबिनि मावनायखौ बा एनडिएफबिनि माखासे सोमावसारनायाव सापर्टगिरि बिथांमोनखौ नाम हरनानै जुदि थिसननो हादोंबा बे जोबोद बाख्नायथाव। नाथाय जों नुदों जायफोर बेसेबांबा सम अरनबारियाव आर्मि पुलिसजों मालाबा समाव गुलि नांजानाय बुख्रुब सुख्रुब खालायनानै माखासे देहानि जेरैबायदि थासारिया मोजां नङा बिथांमोनखौथ' फंसेबाबो माथो होनांगौ। बिथांमोननो गय दखान होनानै जानो मैगं दखान होनानै जानो थाखाय प्रमद बर'आ एकखालिन सोरबा गोबिन्द बसुमतारी सोरबा फेरेंगाया दिनैनि समाव जों बुंनांगोन सोरबा प्रमद बर'आ आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लाग्राखौ नायनो ना रायजो राजाखौ नायनो। नाथाय प्रमद बर'आ एक्स-एनडिएफबिफोरनि माखासे मावबोनाय सोरबा सिनियर जुनियर सोरबा डिसार्ज लानाय सोरबा जेल जानानै ओंखारनाय बिथांमोनखौ खबर दबर लानो माखासे सम मोनाबो जानो हागौ। नाथाय गोबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा आरो सानजारां नाथाय मैयानि थांनाय समाव आलफानि जिबायदि एकर्ड बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों। जायफोर आर्मि पुलिसजों हमजानानै मालाबा समाव सारेन्डार जानो गोनां जानाय मालाबा समाव गावसिनि माखासे मावनो गोनां समखौ सम जाजासिम मावनानै बिथांमोना रिटायार लानाय आरो सोरबाया देहानि माखासे उसुबिदायाव डिसार्ज लानाय गासैखौबो लानानै बिथांमोना गावसिनि जि मोननो गोनां मैयानि थांनाय भारत सरकार आसाम सरकारनि हेफाजाब आरो बिथांमोननि टेबोलाव मोनसे एकर्ड खालायनायाव जोबोद बाख्नायथाव। बिथांमोना एखे समानै आलफानि जि मोननो गोनां दं बेखौनो बिथांमोनाबो एखे बिथांमोनाबो मोनगोन होननानै फोरमायदों। आरो जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायो, फरेस्ट बर'आ फैयालासिनो चाइनायाव म्यानमाराव थायो होननानै जोङो ससियेल मिडियाफ्राव जोङो निउसफ्राव जों नुयो। नाथाय फरेस्ट बर'आ सारा बहा थामारो दिनैसिम सरकाराबो दिनै स्पष्ट बुंनो हाया, सोरबा ससियेल मिडियानि मानसिफ्राबो स्पष्ट बुंनो हाया। नाथाय मैयानि जिबायदि आलफानि मोनसे हानजाया एकर्ड खालायबाय आलफानि बाख्नायथाव। नाथाय जोंनि बर' माहारिनि माखासे टियार एकर्डनि माखासे साननो गोनां गासैबो अबेबा म्यानमाराव थानाय सोरबा बांलादेशाव थानाय गुबुन गुबुन जोबथेसालियाव थानाय एखे लोगो जुदि एकर्ड होआबानो सान्थि सुक्तिया जाया। सान्थि सुक्तिनि खोथाखौ एसे फरेस्ट बरुवानि खुगानिफ्राय खोनासंलांदो। फरेस्ट बरुवाया सान्थि सुक्तिखौ माजों रुजुदों एसे खोनासंलांदो। लोगोसे आं दिनैनि समाव फोरमायगोन सोरबा रिटायार सोरबा डिसार्ज लानाय एनडिएफबिनि हमजानानै आलाय सिलाय जानाय बिथांमोनखौ बावगोमानानै थानाया सोरनि थाखाय जादों? गोबिन्द बसुमतारीनि थाखाय। दिनैनि समाव जों प्रमद बर' सारखौ जों दिनै बुंनानै जेबो लाब जानाय नङा। दिनै प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ खबर लानो ना आबसुनि समाव सारनायाव बाहागो लानायखौ खबर लानो? दिनै खबर लानांगौआ सोर? गोबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा आरो एक्स-एनडिएफबिनि बेनाराव जायफोर एमसिएलए जानाय बिथांमोना जायफोर बिर जोहोलाव डिसार्ज लानाय रिटायार लानाय जायफोर आलाय सिलाय जेलाव हमजानानै ओरैबो गैया ओरैबो गैया बिथांमोननि माखासे जिबायदि न'खर सोलिनो ओरैबायदि गोब्राब बिथांमोनखौ खबर लानांगौनि दायथ'आ गोबिन्द बसुमतारी। दिनै आं बेखिनि आं भिडिअ लाबोनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आं आखाइ खबजबनानै बिर जोहोलावफोरनि खाथियाव आं निमाहा बियो।